咚咚咚当叮叮叮当咚咚咚咚咚咚咚咚pe咚咚咚咚咚咚pe neng agak jigre neng kau menabla kintu anu neng sani tinggal li ontai kubui horbai tagen hei ontai kubui horbai tagen hei bara ba ang lain nang kau lo bersong korma theo gau na tipel tang hogan hei ma ordau lai ke ha oh माथो आसलसो आफासलाय मा गोदाव सोराव माबा पुर्निमा मुराहियाव जाहांनाय थां माथां बाब्राबालाय रोनावलाबायदों इन्डियान आइडलाव सल' खननाय बायदि मोनदों नामा हा ना स्टेज प्रग्रामाव सल' खननाय बायदि मोनदों दावराव साला दावखा गारां जायाफ्रा मा उदायथ'खायानो न' सिङावल' गाख्रावबाय थागोन प्रेक्टिस ब्रा आफा प्रेक्टिस न' सिङाव प्रेक्टिस खालामाबा बबे घन्टा हाग्रायाव प्रेक्टिस खालामहैनांगौ जाखो गिदिर सिंगार जानो हायाब्लाबोथ' बाथरुम सिंनि सिंगारथ' जानो हागोन ना बेनो जाबाय बिफा मोजाङा फिसाफोरखौ थुलुंगा होनो गारै माबा जावख्लायखायोसो नोंबादि नङालै आङो खबदां डायलग मारि मालायनि सा जाग्रा नायलाय माबादि गथ' नायलाय आं फंसे बुंबा बे फंनै फंथाम बुंगोन साला बेफोरबादि गथ'खौ बल जोनाय बायदि जोगदावलाबायनोसो गोसो जायोलां आंखौ बल जोनोसो खांदोंमोन नामा होनबा एथ' बल जोनोबा 20 थाखानि बायना होफैगोन दे आङो साला दिनैसिमबो बल फिल्डआव ओंखारफेरि मानसियानोसो बिमा मा होनांगौ देलाय बेबायदि गथ'खौ उल्थाथिं गबोना जोनोम जामारनायमोन नामाब्रा बे गथ'आलाय साला मा जाना खांनायमोनब्रा जोंलाय बेखौलाय नोंस्रासो मा जाना खांनायमोन आंखौ हामा फिसा बिमा बिफाजों बिदि उल्था बुंफानो थां दुगै थां मैयाबो दुगैयाखै नोङो दुगैना मोजां थायो थां आयु एथ' गुसुआव लोहो कम्पिना आंनि देहानि नाट बुलथुफोरासो ढिला जालायलांगोन माथो दै दुगैगोना दुगैया मुसेर बायदि मोनामब्रुम माब्रुम थाबाय थागोन बेयाव थां दुगै थां दै एवरा एथ' गुसुआव आयु एथ' गुसुआव दुगैनांगौ थैबायलै रुखुराव गोजां बोथोराव दुगैनो होबा थैनो होनाय बायदि मोनखायलां रुखुरा दा गोजांनायजों लोहो कम्पिना हान्थु गिलासो लरग' थरग' जालायनांगोन बे आखाइ आखिलां रुखुरा दुगैलालां आथिं आखाइ खर'फोरखौल' फिसिना देदला खब थाव फोनना मोजां थाहैनोसैलां आयौ गयला स्रि मोनलायदों आलौजोबदों जाबायलै दुगैखांबायलै आहा सप्तासेनि थाखाय दुगैखाबाय सिनिरा आधा केजिजों ओंखारखादों बाला जि मोजां खासिजों हुख'बाय मा होनो अन्थाइजों हुख'बाय आङो साबास बेटा खामब्रें दाखुरारा थानाङा आफालै मोननैसो बाथ्रा सोंगौमोनलां आं नोंसोरनाव एसे दाउट दं माने मा बाथ्रा आइजों नोंजों गोसो थोलायनासो हाबा जादों नंगौना नोंगोना बुरबक मानो नांगौ नोंनो बेफोरखौलाय मानोना नोंसोरनि हाबानि सानजों आंनि जन्म तारिखजों मास मोनसेल' फाराग बराबर खाथि कुछ गड़बड़ है पापा जोंनि हाबानि तारिखखौलाय बोरै मिथिखो मानोना नोंसोरनि मेरेज एनिभार्सारिखौ आं मिथिदों दुस्तलरा साला एसेबो लाजिनाय गैया बिमा बेफोरखौ माबायदि सोंनायलाय आफा फेसबुकाव बिनितानो मेसेज हरथाराखै सोर बिनिता नों बेफोरखौ माबोरै मिथिखो मानोना आंहा फेसबुकाव मोनबा एकाउन्ट दं नों जाय बिनितानो मेसेज हरबाय थायो बियो आंनिसो फेक एकाउन्ट साला बिफाखौनो ब्लेकमेल खालामदों साला खिजानो गथ'आ दानिफ्रायनो एसेबां साहस एसेबां अस्थाद तेरिथ' आरे आफा आं बुहुद देरबायथ' सिख्ला एदावनायनिफ्राय लानानै सादानानोबो रोंबाय आङो दुब्रि हाग्राफोरानोबा रज'जोब्बाय नै खौखाबावल'सो दारिया दासो खिलिहांदों होनब्ला मा आं हाबा खालामना होनांसिगौ नामा आरे बाबा आफायाबो जाद नांथ'वा लाथ'वा इसिबां अनोबा हिनजावनि सोलाय केटिएम ना रयेल एम्फौ बाइक होनो बे बाइकखौनो होबानो जागोन दे बाइक नांगौ बेनो आथिं आखाइ दं उनाव खामायना ला इसोरा बे आथिं थोंनैखौ मानो होदों मोनसे आथिंखौ ब्रेक गानो थाखाय
आरो मोनसे आथिंखौ गियार सोलायनो थाखाय। वाह बेटा वाह, बाइकनि बिराद शक दंना नोंहा? फरायनायावथ' गैखायानो, गाधा मूर्ख। देखने में हिरो पढ़ने में जिरो। आं थांथ'नोसै खोमालै आफा। फरायनायनि बाथ्रा बुंनायखाय एरायनो नागिरबाय नामा? बहा थांनो? ओइ दुगैहैनोसैलां। मा दानिसो दुगैखांना आरोलाय मा दुगैबावनो? ओइ साला दुगैनोसो होनफ्लांना लाबाय। दहाय माबा पासपर्ट साइजनिल' दुगैदोंमोनलै। मा पासपर्ट साइज दुगैनाय बेलाय? माने हाफ दुगैदोंमोन, बिखासेल' फिदोंमोन, थिंलाब सिग्लाब जुनाय नङा माने। एवफ्रामनाय जाफ्रामनाय बुङा होनबा? आंनाबो दुगैफ्रामनायल'मोन थारमाने। बे गथ'आ आंनि खर'नि मेलेमखौ गला खालामजोबसिगोनलै। आच्छा बेफोरखौ बाद हो, नों उननि खोथा सानदोंना सानाखै? उननि खोथा सानदोंना सानाखै? उननि खोथाखौनोथ' सानदोंब्रा, बेखायनोथ' दुगैना आरामसे थाव साव फोनना सिख्लाफोर नङा दे लोगोनि न'आव लोंना फैनो सानदों। आइ बेखौ बुङाखैलै आङो, उनाव देरब्ला मा जाहैनो सानदों, फिउचारनि खोथा सानदोंना सानाखै बुंदों। फिउचार मिथिना मिथिया नोंलाय? फिउचार। आच्छा दे बुं, नों टेन्स मिथिगोना मिथिया? टेन्स मिथिबानो नों फिउचारखौ मिथिगोन दे। टेन्सफोरखौ रोङा नोंलाय? टेन्सनि फिउचारा, ओइ बेखौ मिथिगो। आच्छा दे बुं, वान डे आवर काउन्ट्रि विल बी कारापसन फ्रि। बे मा टेन्सआव दं बुं? ओइ बेलाय फिउचार इम्पसिबल टेन्सआव दं आरो, मानोना जाथावखायाना बियो। गोबोरखि मेलेम साला, बबे खर'आव फिउचार इम्पसिबल टेन्स फरायनो मोनखो नोंलाय? बावदोंसो, दाख्लैनि एग्जामालाय बोरै जाखो? है फार्स्ट कुइसननि एन्सारखौनो लिरनो बावगारगारदों रखरा। ओमफ्राय उननिया? उननिखौ लिरनो रोङाखैलै, रोङाखै माने हायाखै। आरो बिनि नेक्स्ट कुइसनखौ लिरनोनो बावगारगारदों। आरो बिनि उननिखौथ' नेक्स्ट कुइसनखौ नायफ्लांनोनो बावदों। आरो बिनि उननिखौथ' बुजिखौनो मोनाखै कुइसनखौ। आराम मुखर, थगायनो जायगा मोनाखै। आरो बाखि कुइसना? माखासे कुइसना उनथिंसो दंमोनलै, आं बेलथायना नायफ्लाङासै। जाबाय गोथायैनो जाबाय। हेत्तेरिका, न'आवनो थानो नागिरा, सैमा आथिंसो। सान ओंखारस्लाबमोनि बहा थाङो। मालाबा जेसे फरायो बेयावबो मोख्रा बादिसो नायथिं नायथा, माबा खुरला। है बिदियावलाय बहा हानो? आरे यार। मा बिफाखौ यार बुंदों नों? सरि आफा। मा जागोन नोंसोरजों? मालाय गुबुन हादरनि गथ'फ्रा 10-15 बोसोरावनो माबा मोनसे खालामनानै गावनि आथिङाव गसंनो हानाय जायो। गावनि आथिङावलाय बोरै गसंनोब्रा? गसङोब्ला गुबुननि आथिङावसो गसंनांगोन। आरो बेयावलाय माथो खर' सानांगौ बाथ्रा जाखो? मालाय हादरनि गथ'फ्रा 10-15 बोसोराव गसंनो हायोब्ला जोंनालाय माथो 2-3 बोसोरावनो गसंना खारथिं खारथा खालामनो हायो। थांदो, मोजां जोलैनि गथ' नङालै नों। आंलाय सोरनि जोलै जानो? नोंनिसो जोलै, नोंनिसो बिधान। आसुरित मोनबाय आं बे गथ'खौ। जोंनि न'खरनि खानदानानो गोरों लेजेन्ड जिनियास गोजा। नोंहालाय बोरै गोबोरखि मेलेम लाना फैखो माबा साबदेरनायनि? आच्छा दे बाबा, मोनसे खोथा थार बाथ्रा बुं, नोंहा सोरबाफोर गार्लफ्रेन्ड दं नामा? गार्लफ्रेन्ड? आरे बाबा लाजिनाङा, आजिखालि बयनाबो थाखायो। बुंना ला फिसा, बुं। बाबायाबो लाजिलाय लाङो। बुंनो थाङोब्ला दंनायालाय सासे दङ। हारामुखर, सिखाव हरनो थाखायसो सोंफ्लादोंमोन आङो। बे गार्लफ्रेन्डआनो नोंनि खर' मेलेमखौ जाख्ल'जोबदों। आरे आफा, मा आदार बोयो नावद्राबो बोयोब्रा? नोंसोरबोथ' मोजां मोनलायनासो हाबा जादों, जोंबो बिदिनो मोनलायदों। बेखायनो सुजाना गसंथेना दे आफा दे आफा दे, हामा दे नापाय। ओरैनोब्लाबोथ' आं गिखाया, क्योंकि प्यार करना तो डरना क्या। गना बोरलै बेखौ, गना बोरलै बाराथाय बाथारदोंलै बे गथ'। बुना बिगुर बेदलाब होजोबनोलां। नै है बुब्लाबो रागा खमायनो हाखायोलै, रागा फोजोबनो हाखायो। मा? नोंनि हाथाय हुग्रा ब्रासखौ आं लिट्रिन साफा खालामगोन, होनब्लानो रागायासो फोजोबगोन आंना। नोंखौ गारां दिनै बेटा।